खिन्थु थांखिया जादों मोनथाय दङखाय गासैखौबो बे मोनथायनि मुङाव मिसइउज खालामनो हारिखौ दैदेननो नंखाय लामाजों जाय जोंनि मानसिफ्रा हास्थायदों बे हास्थायनाया मालाबाबो जाफुंनाय नङा। माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपिआव फैगोन बिजेपिआव थानानै माबा मोनसे आदाय खालामनो हागोन नामा रुलिं सरकार। खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव रन्जित बसुमतारी सारनि फंनैसो बाथ्रा बुंनाय भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दिनै बिथाङा जेननायनि उनाव फंनैसो बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों लोगोफोर। बिथाङा मा बुंदों आरो लोगोसे जोंहा इउपिपिएल जेननाय आरो देरहानायनि सायाव मा बुंदों लोगोफोर नोंथांमोननो गुवारै फोरमायगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। अके लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै रन्जित बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन बै समाव आरो दानि बे समाव जेनेबा मा बुंदों देग्लायनि इलेक्सनावथ' नोंथांमोना नुखाबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय माने गासिबो केन्डिडेटफोरानो देग्लाय जेसेबां गेलेदोंमोन इलेक्सनाव जेनबाय नङा होनबा। दा थारैनो जोंहा रन्जित बसुमतारीया दुखु फोरमायदों ना ओमफ्राय मा बुंदों नङा होनबा नोंथांमोननो आङो बुंनोसै माने फंनैसो आपडेट लाना फैदों बेखौनो नोंथांमोननो खोन्थानोसै। ओमफ्राय बै समाव माने नोंथांमोना नुदोंमोन जानांगौ जे गोबां समावनो बा बिथांखौ गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनाय नुदोंमोन नङा होनबा। ओमफ्राय दा आं बिदि जानला मोनला माने बुंनो सानाखै आरो ना, जास्ट नोंथांमोना नुखादों जोंहा रन्जित बसुमतारी सारआ जेब्ला बिटिआर एकर्डआव जेनेबा बिथाङा फरेस्ट मिनिस्टार हिसाबै दंमोन नङा होनबा बै समाव। ओमफ्राय बेवहाय माने गोबां रोखोमनि जोंहा सोरबा फिल्मनि डायलग होनाय बायदि बाथ्रा बुङोमोन, बेफोरबायदि बुङोमोन आरो माने बिथांखौ सोरबा सैयामोन। बे आंनि बुंनाय राव नङा होनबा, नङा दै लोगोफोर, माने रायजो राजानि बुंनायसो आरो जेनेबा बिथांखौ गोबाङानो सैयामोन। दा बिथांखौ जेब्ला बिटिआर माने जेब्ला गभर्नमेन्ट दंमोन बा सरकार दंमोन बै समाव जेब्ला फरेस्ट मिनिस्टार दंमोन नङा होनबा बै समाव माने बिथांखौ गोबां मानसियानो माने अपोजिसन पार्टिनि माने जाय माने मा होनो सापर्टारफोर बिथांमोना माने रन्जित बसुमतारीखौ सैयामोन, गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनाय नुनो मोनो। लोगोसे बेबो जोङो मोनसे समाव बुंनाय नुदोंमोन आरो नोंथांमोना दहाय ससे भिडिअ होखाबाय नङा होनबा फार्स्ट टाइमावनो, जेनेबा इउपिपिएल पार्टि बा दोलोखौ फोजोबस्राङोबा माने इउपिपिएल पार्टि बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबस्राङोबा माने बिथाङा बुंदोंमोन जे माने फिल्मनि डायलग बायदि हाग्रामा सारनि माबायाव गारियाव बाज्रुमना थैगोन होननानै। दा जों बेफोरखौ माने एसे सिरियासलि लानाङा आरो लोगोफोर, आं माने जास्ट बे भिडिअखौ लाबोदों ओरैनो। जेनेबा बिथाङा बुंदोंमोन आरो बे समाव इउपिपिएल पार्टि दोलोखौ माने बिथाङा फोजोबस्राङोबा जोंहा हाग्रामा सार महिलारि बिथांनि हाग्रामा सारनि गारियाव माने बाज्रुमना थैगोन होनना माने बाज्रुमना थैगोन माने सिङाव हाबना थैगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंना होनबा। ओमफ्राय आरो फोजोबस्रांनो हायाबा जोंहा हाग्रामा महिलारि सारा माने गावसोरनि गारियाव माने बाज्रुमना थैनाय बा हाबना थैनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नङा होनबा। दा बेफोरखौ लोगोफोर जोङो बारा सानबाय थानांला, बेफोर मोनसे इलेक्सनाव माने बयबो बुंलायलायो माने बेफोरबायदि नोंबा आं नङा होनबा, बेफोर कन्ट्रभारसि सोलिबाय थाखायो। दा बेफोरखौ जों सिरियास लानाङा। दा देग्लायनि इलेक्सनाव बिथाङा दा जेननानै दा बेखौनो बुंदों लास्ट टाइमाव बिथाङा गासै केन्डिडेट जेसेबां बिपिएफ दोलोनि देरहादों बिथांमोनखौ गावनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरदों। लोगोसे जि खामानि मावनो गोनां बेफोरखौ माने बिटिआर एरियायाव बा बिटिसि एरियायाव डेभेलप लाबोथों, मोजां रायजो राजानि खामानि मावथों, बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय जासिहरदों। ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबसक्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ स' माच।